हेलो लोगोफोर आङो बैग्रिबारियाव बेरायलाबायदों आरोना जेबो कन्टेन्ट गैया ओरैनो जास्ट सथर फथरसो आरोना दिनैनि भिडिअआ लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनला नायदो मोजां मोनाब्ला स्लिप दाननानै ओंखारलांदो आरोना बेनोसै आरो गालायग्रा थानांगौराबो इयावहा आं दं फागोल आयु नङा जावलिया मा Wah, ang nggak pagla, nggak jaulia. Wah, kurang gijing lagi. Jauh ini diura. Dangbai dan logoफोर फिफा फिसाला पेडेल बोटिं सालायनाया नै आइफवालि पिकनिक स्पटआव मोजांथार माथो गाखोनो नै माथो बोरैबाला बालाबारियावसो फैनानै फैयो नै आयु खारलायासो नै दाना डेन्जार बोलो नांबाय नैबो मा बुस्थुलै बेलाय एसे गाखोनायदों आरोना जोंबो बिदि गाखोलाबायखोरा नोंसोरबो गाखोनायफैनो हागोन आरो ओरैबायदि मोजां दिनै ड्राइभार जानायदों आरो आङो ना मालायफोरनि सालायनायावल' गाखोदोंमोन दा दिनैहाय गावनो ड्राइभार जादों आरो लागाव एसे सोलोंनायदों आरोना सालायनोहाय लागाव धामाखार आथिं रुइलायखायो नै इयाव इदिसो गाबाय थाखानांगौ नै मा बायसानि बुस्थुलै बे थोद आयौ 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 ओमफ्राय नै रोंबाय खेबसेनो